साबलाइजा हाइपानो जोंगबो चिनि त्रिपुरानि माननीय मुख्यमंत्री कक सामानि न जों बेलायखै DWF रक जोंगबो जाजाग्लिया बेलायखै सेलेंगो अबनो तुइनो तिनि नरम मीडिया रंनो जों मारिथा अ कक सानानि बागै बेलायखै वाना मासिसा त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्रीनि जे कथाबार्ताराव मुख्यमंत्रीनि सामुं तामुं नानि नाम मुख्यमंत्री ब ताम कक सानानि नाम खरकस मुख्यमंत्री दायित्व मानजा त्रिपुरा राज्यनि राजा हाय त्रिपुरा राज्यनि सेरा मंत्री बो त्रिपुरा राज्यनो नायकलनाय त्रिपुरा राज्यनि बरफनो नायकलनाय त्रिपुरा राज्यआव जाहाथे गुणगल सृष्टि तांथुं शांति सम्पूर्ण भावे तंथुन अबरकनो नायकल तंनाय जे मुख्यमंत्री अनेक मुख्यमंत्री नुखा फियाबा बीजेपी IPF नि मुख्यमंत्री अबो 2023 नि मुख्यमंत्री नुखा बेलायखै आलगा खाय नुखा बेलायखै जुदा खाय नुखा तिनि मुख्यमंत्री सानानो थांखांगाय मुख्यमंत्री ब राजानो तिनि महाराजा ताहिंदी हिनि सामानि महाराजानि ककनो सानानो थांखांगाय अब इतिहास दं ब ओ मुख्यमंत्री महाराजा ताहिंदी हिमानि अब तांगै हिमगना नाकि चिनि महाराजानि इतिहास नो ब सकमरना दा मुचुं बा सकमरना दा नायखना सकमरना फाचिं दा ब ओ उद्देश्य दा कक साकना आरो चिनि वानसुकमानि फायो जेबा महाराजानि कक सानानि थाखाय 186 नम्बर राजा चिनि महाराजा प्रदोत विक्रम किशोर मानिक वर्मा बन महाराजा ताहिंदी हिमानि बम आचाय मासे महाराजा बिन थैसे महाराजानि थै ब अमहायके आचायो दिनै अरब चिनि माननीय मुख्यमंत्री कङ साना थागांखाय ब माहायके आचाय हंखाय ब बिनि बुदय बिनि वानसुमावनि बुदय बांलादेशनि थै दंगना बिनि वानसुक माने बांलादेशनि थै दंग बुबाग्रा आचाय मानके राजानि थैबे आचायो दिनै मानि चिनि मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री मानिक साहा डॉक्टर मानिक साहा ब आचायमा हंखाय बांलादेशनि थैबे आचायो ब आबनि बागैनो त्रिपुरा राज्यनि इतिहास न बसिया त्रिपुरा राज्यनि जे कक न बसिया त्रिपुरा राज्यनि जे 186 नम्बर राजा बं ठीक न माजार एग्रीमेंट उमानि परे भारत बाय माजार एग्रीमेंट उमानि परे और वो माजार एग्रीमेंट अमहायकिनि सैजागै दंगो जे राजानि जे वंशर जे राजानि रॉयल फैमिली न राजा हायकिनो बरम मारिनाय भूभाग्रा हिसाबै मारिनाय अमहायकिनो एग्रीमेंट दंगो ठीक न और वो गणतंत्र नीति राज्यबानि चलिनाय फियाबा बरम रिजार्व थानि हिंगा राजा हायकिनो बरम मारिनाय अमहाय खलाय जदि एग्रीमेंट खायजात दंगाय ब इतिहास न साइमेनिया तामि हिमालय ब बांलादेशनि फैबि गोरोंजा फियाबा अरबदेबो बनो तुलना खायनानि थांगांगाय चिनि एक्स मुख्यमंत्री गोजाम मुख्यमंत्री बरमगरां और विप्लव कुमार देव बाय और मानिक डॉक्टर मानिक साहनो जों और जदि कंपेयर खायनानि थांगांगाय और जों साइमानो चिनि गोजाम मुख्यमंत्री विप्लव कुमार देव बबो तो बांलादेशनि थैबेनो गोरोंजा जों साइमानो बांलादेशनि थैबेनो गोरोंजा फायनो बय अनेक डिफारेंस तफात दं बाहाय डिफारेंस सिमहाले तिनि ब फुनिंबाय कक सामानि जों खानाका एवं बस सामान का बुबा ग्रानो बा महाराजा हाकिन बरम रिनानि दो गाथि लो बस सामानि बेलायके ब महाराजा बरम बरिनानि दं बा त्रिपुरा सारि इतिहास न बसिउ फियाबा बिनि मुख्यमंत्री थाकाकालीन बिनि मुख्यमंत्री तंकुर जों नुखा बिनि कामरंनो नुखा बिनि कार्यकारी न जों नुखा बिनि कार्यकारी ब माहाय हिमाले ब जों अनेक बছर जों एयरपोर्ट न राजानि महाराजा विक्रमनि बुमुंगै मारिनाय हिनाय जों आंदोलन खायफायो ओ आंदोलन खायफायमानि जों सक्सेस ओंखा जे चिनि गोजाम मुख्यमंत्री ब अब विप्लव कुमार देव ब रोखा एयरपोर्ट न अबनो जे ओ हानि राजबंशनि जे वानसुगैनाय जे बरिमानि बे मुखासे बरमुरा हातायनो हाथाय कतर रिमानि हाथाय कतर खालायमानि तेबो गंदा सरानो गंदा तैसार सामानि अमहायके बिनि थानि नुखा फियाबा चिनि माननीय
চিনি এক্স মুখ্যমন্ত্রী বরং গোনাং বিপ্লব কুমার দেব বিন থানি তেবনো খাচ্ছেন ব ক বরবাই পর্যন্ত বাসন দিও মানে মুলুখা তেবনো খা ব সিমিয়া বিনি বিহি ম্যাডাম নীতি দেব ব পর্যন্ত চিনি ট্রেডিশনাল ড্রেস কানি নাই চিনি ড্রেস রমো কানো আও অমাহাইকে যদি মিলে মিশে তংখাং গাংগাই जोंबो तो 10 नि ड्रेस कानो बड़ा बचिनी ड्रेस कानो हाइकाई जदि तंखां गांगाय और त्रिपुरा राज्य शांति श्रृंखला तंखामो फियामा और वो माननीय मुख्यमंत्री जे डॉक्टर मानिक साहा जे छामानी बुबाग्रानो चिनी महाराजा तारिंग हिमाने आबो गांगाय चिनी बरक रकनि सेंटिमेंट तो फनांगरिखा चिनी बरक रकनि बखाव खानां माने कक सावैरिखा आबनि बागै नायता प्रोटेस्ट रैली चलि दङ जागा जागा वो बिखुब मिছিল चलि दङ खादमा मिছিল चलि दङ दिनै जों बुरि र बाचाइमा फाइगा साया पानो अबले जों सयजों लियानि नाय जों दिनै अमहागे नरंग रिगिना प्रेस मिट मा खालायदा सानानि मुचुंगो दिनै और वो ठीक न जों खोनावो जरा खोनावो दिनै महाराजा तारिंगि प्रदूत हिने बुमुं खोनाना हुमानि बुरिबो दंगो चलाबो दंगो तामो आंचलिक पार्टी तामो नेशनल पार्टी खायखां कैनो बुबा ग्रान थां सेजावै नों आल जागा मानानि आबैया फियाबा नरक एक समय कासा कक दंगो सियाल जखन सियाल भुलपुरु नों सियाल याहिने आरो नों गुबुनि रं रुइ दंखान आं सियाल याहिन दंखानो किंतु नों सियाल न बाहायके सियाल न हिंजाब नाय हिमाले जखन सियाल भुलपुरु नों जेसे पानो आरो रि चुमुइ दंगोदि नों मा हुलुक नाय आफुनो नों साइमानाय नों बो खरकसा सियाल नाय आबुनि बागै जारा ताबु बुबाग्रानो बुमुं खुइ दंनाय र नों नेशनल पार्टी अफ फानो दंफुं ताबले खानांनानि जरा सपायगा हुलुक जुदि नों मा हुलुक नाय कारण अब चिनि इतिहास चिनि लाइबुमा चिनि बरम बुबाग्रा से सिनि बरम बुबाग्रा से सिनि लाइबुमा बुबाग्रा से सिनि इतिहास बुबाग्रा न तुइ से सिनि अरन सिनि मुंगांगाय नों आरो बुमुं खुमानि रखसाविनो अ फाननो रखसाविनो दिने अ कग्रबो किजामिजा नखर फाइमानि फाइजाक फाइगोना नै जुते अरबो जों सन्देह आबनि बागै निजे हामजागोन नांगौ साकनो हामजागि एरपर से नों बुइना हामजागोन माने नों साकनो पयला मा हामजाग्रा नाय आबनि बागैनो जों दिनै बेलायखै जों सेलेंगो बेलायखै दिक्कार जानगो स्ट्रंगलि भाबे कन्डेम जानगो जों माननीय मुख्यमंत्री नो बिनि अककनो बर सानानि उथुन बिनि अककनो बर सायांगांगाय चिनि बुरिरक जखन आंदोलन नखर थांगानो निनि मुख्यमंत्री नि चेयर फान गलाय थांमानो फियाबा जों साइमानो बीजेपी और 32टा एमएलए तुई नाय सरकार गठन खाय दङ 32टा एमएलए बाय नरक तावान सुदी और 32टा एमएलए बाय नर काहाम करनका सरकार गठन खालाय दङ मानो नि नाय खरकसा कराय मानो खरंनि कराय मानो खरकताम कराय मानो आपरो नोंता मुंनाय आपरो के नों सरकार मुख्यमंत्री चाइ माना दे नोंकी मुख्यमंत्री लास्टिंग खालाय माना दे नोंकी बुबाग्रानो अकक साइट मानि चिनि महाराजानि ऊपर नों अकक साइट मानि नोंकी लास्टिंग खाय माना दे जों साइमानो महाराजा नो तेबो लासिमा सिचा खलायनानि नायदों फियाबा आसु सहजिया चिनि तिप्रासार आसु सहजिया तिप्रासार आसु सहजिया बुबाग्रानो नों जेसेबां खिगलानानै जों बुबाग्रानो उनु दिनै खिगलायनानि रिगला आर बुबाग्रानो केबो जायाबो हिंगला और इंटरलिक्युटर सपैने और साका कन्स्टिट्यूशनल सोल्यूशन उन्नाय ने फियाबा और जों वानसु गैनाय खान अमाहायकेनो वानसु तिप्राबासि दंनि खाने आं साइ दङ नरं थाने आं कबो मुनारो और बुजिनानि नांनाय कन्स्टिट्यूशनल सोल्यूशन साबरो नाहि इनको त्रिपुरा राज्य वो जखन केंद्रीय मंत्री और वो फाइप्रो बुबाग्रानो रिंखा 13 जना एमएलए न रिंखा 13 जना एमएलए न रिंगिनाय बुबाग्रानो रिंगिनाय बस इंटरलिक्युटर हिनन चंगनानि हिसाबले बस कन्स्टिट्यूशनल सोल्यूशन हिमले ओंखाय अब तो बुबाग्रा सान्या अब तो तिप्रा मथा सान्या किन्तु चिनि महाराजाले महाराजानि फैबायना आजायो महाराजांखौ गुबैयो दङ महाराजा कुनु राजनैतिक रिंगिया महाराजा जुदि राजनैतिक रिंखा हंकाय जे और अमित शाह जी जे सामानि 3 दिनेर माथाय नरनो इंटरलिक्युटर चंगिरिनाय बुबाग्रा साका जे गुबैखौ मनो साका যদি রাজনৈতিক রেখা ব 3 দিনের মাথায়
interlocutor fight ngo ni maharaja sagla kamu maharaja sairika bo raja le raja no bo soi lama otongo bo kubuyo tongo abuni bagai bo sotik bo kok saka 3 দিনের মাসায় interlocutor চাwnai ni baji bo sok lagya abo hangkai Amit Shah jini kok bai baji sok masi tai kaisa hangkai oro sajauka 27 tarikho fight tongo 27 tarikho फाइलिया आरो बुबाग रान खेल खाइगा तोइसा साजाव का 12 तारिखो फाइले हिनै आपरो को फाइलिया आपरो का मणिपुर न खनमला ना मणिपुर को गुणगल तो मनि बागै आरो बेजाल तो मनि बागै आरो इंटरलोकेटर फाइले को आर कसाइ तो हिनि जे सामानि आबो जतनो राजनैतिक बुबाग रान तला खिखलाइना नाइमासि किन्तु जत बरक न साइमानो जत तिप्रा राज्यनि तिप्राबासि साइमानो अब गेम थुंमानि जों साइमानो किन्तु गेम थुंनि कुनु लाभ गरै नरक से 32 जना एमएलए ओ 32 जना एमएलए बे गेम थुंकांकाय नंसि करायनाय किन्तु चेर याकुं कोंसाक लरि तो खबुआ लरि माहाल किन्तु सरकार बुकुर बकरायनो अब केब ग्यारेन्टी दिमेया सरकार कलाय फान थांनान अमहाय उंजागो ताइ कायसा कथुंकांकाय और जरा वानजि बसंफानो ताबु नों बांग्लादेश नि थैबाय फानो अर गोरोंगै दंथुं माननीय मुख्यमंत्री न सानानि मुजुंगो नों रिनि सिंगै दंखा राजा रावनि थानि रिनि যদি महाराजा और নোয়াখালী दांगा और रायपुर दांगा जे समय बांग्लादेश दांगा अंगो पश्चिम पूर्व पाकिस्तान दांगा अंगो रायपुर दांगा बाय নোয়াখালী दांगा 1942 1946 और रायपुर दांगा নোয়াখালী दांगा अंफ्रु हाइदि आरनि बरक निनि हिंदू मुस्लिम बाय हिंदू बांगाली आरो नांलायनाय फाइफ्रु राजानो काकति मिनति खलायै जोंनो बानचिनि दिहिनाय महाराजा बरंग तं थारिखा सा थारिखा ताबु गतमुइ तं हंगांगाय अ बरंग वानसुना नांमानि तिनि माननीय मुख्यमंत्री वानसुना नांमानि आव तिनि जे महाराज जोंनो अर जागारिमा बासि जों तं हंगांगाय महाराजानि विपदनि समय बजे ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानि तं हंगांगाय बिनि विपदनि जराव जोंबो जानानै नांगो जोंबो हेल्प खायनानै नांगो जोंबो हेल्प खाय जागारि रेखा ताबु गबो बिनि प्रजारंग तं थारिनानै बागे ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानि तं हंगांगाय जों सपोर्ट खायनानै बाता हिनि नाय बस कंट्रोल खायनानै नांमानि बस सानानै नांमानि फेयाबा बस महाराजा ता हिनि हंगांगाय क खन्ताय मासा पुहिमानि अबनो उंगै तंखा आपुनि बागिनो दिनै सानानि मुजुंगो दिनै अर बर बुजिया उंगै तंखा जे तामनेनि जारा बसि आबो किसु संकक्सि जत वानजिया बाक्सा वानजि बुजिजा आव अबबंनि हा और 186 नम्बर राजा राजत्वनि हा बुंनि इतिहास दंगो जों अर मामा दंया हिनि नाय बाक्सा प्रश्न खायनाय बाक्सा केलकाताराव थांनाय दंगो हिनि नाय बंनि बिसिंतिनो जों सामाराव अबहाय रखनाव जाय हो जों दिनै डिमान्ड खा ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों बुबाग्रानि बिसिंति जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानाय एबं मानाय जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड तुबुनानि बागै जों बुरिरक कुनु दिन एक कदम फानो जों उपलग उनसुग्ला जों बुसकानो आगोगनाय जों बुरिरक ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै एबं जोंनि महाराजानि लगियो दंगो महाराजाना जुदि चाया हामिया साकांगांकाय जों कुनु दिन चुप तंगला एबं ताइसा लास्ट आं रिक्वेस्ट खायो माननीय मुख्यमंत्री जी नों अति सत्तर निनि अ बयान न निनि अ कक सामानो नों रसायना हाया गांगाय निनि क्वार्टार दा थां निनि सेक्रेटारि एट दा थांगिनाय जों बुरिरक दरना खाय आबो नों लुबनाय हामबाय